बेयो मेम'रि जानानै थागोन गामिनि थाखाय हेल' गाइस खुलुमबाय आरोबाव बे दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायहरबाय थ' गाइस दिनैनि ब्लगा जागोन माने एसे खामानि मावनायनि आरो नोंथांमोननो एसे देखायनोसै थ' दिनै हराव मैदेरबो फैदोंमोन दै लोगोफोरनि बे सिबिं बारिजों एकदम ओरैनिफ्राय फैदो आरोखि नै ओरै फैबाय नायदो एकदम ओरै बारस'लांबाय नै लामाजों न'नि लामाजोंहाय थांबाय बे जाबाय गामिनि लामा थ' दिनै खामानि मावनाया मानि होनबोला थारमाने जोंनि गामियावहाय जुबिलि जागोन आरो 25 बोसोरनि जुबिलि सिलभार जुबिलि थ' बेनिनो माखासे खामानि सोलिगासिनो बेखौनो एसे नोंथांमोननो शेयार खालामनोसै माबायदि मावदों ना नोंथांमोना नायलांबाय थादो थ' नै गामिनि लामाया जोंनिया नैबेबायदि बेकवार्ड नांगोन ना आउट अफ BTC एकदम भालुकपुं स' लोगोफोर फैयै फैयै लकेसनाव मोनफैबाय जोंनि गिर्जाया मा सनाव गायसनजानाय होनब्ला नोंथांमोना नायनो हागोन नै रैसुमै जुलि बेप्टिस्ट चार्च 1998 थ' बे हिसाबै 25 बोसोर सिलभार जुबिलि जाथारनोसै गाबोननिफ्राय नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो ना नायलांबाय थादो नोंथांमोना दिनै आं एसे खामानि मावनायनि ब्लग बानायनोसै नोंथांमोननो लागै दा बे भिडिअआ माला थांगोन माला पाब्लिक जागोन आं बुंनो हाया माने माखासे भिडिअफोर दंबावो माने सम मिलायनि थाखाय माने आं भिडिअखौ होनो हायाखै आरो आपल'ड खालामनो हायाखै थ' नोंथांमोना नायदो नै बेनो जाबाय ग्राउन्ड बे फिल्ड बल फिल्ड बियो थ' बेयावनो बानायनाय जादों बे जाबाय गेट सिखादै नै खामानि मावनो फैदों नालाय बे जाबाय गेट बैथिं जाबाय नै गिर्जा न' बानायगासिनो माखासे खामानि मावगासिनो आरोना नै खामानिया सोलिबाय थादों ओरैहाय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै गेटनि लुक्सआ नैबेबायदि फाइनाल दिनै जि दोगोन आरो ना नायदो नै एसे जाहांबाय हरमानि मावनांदोंलै हरावबो मावदों जोङो हानायखिनिखौ आरोखि नै बिथिं एसे एनै साजायगोन नायदो नै बेनो जाबाय जुबिलिनि प्रिपेरेसन दिनै माखासे खामानि जाबावगोन खारन समाबो गैलाना बेखौबो एसे बानायफामनांगोन जाहैबाय स्टेप मोनथाम बेयाव जाबाय फ्लेग हस्टिं जागोन नायदो नै प्रग्रामनि थाखाय टेन्ट हाउसनि माखासे चेयारफ्राबो जोंना मोनफैजेनबाय मैया मोनफैदों बेफोरो नैबे जाबाय डायनामा अखा मैया हराव हाहां जादोंमोन थारमाने बेनि थाखाय खोबना दोननाय बोथोरा इसोरनि अननायाव मोजां जायोबा हामगौ ना नै बिथिं मावगासिनो मावग्राफ्रा मावगासिनो ना लागाव बेयो मेम'रि जानानै थागोन गामिनि थाखाय नायदो नै बेयाव मा जागोन दा ओंखाम जाग्रा जागोन ना बियो ओंखाम जाग्रा हा भात खावबो नैथु नायदो नै बेथिं बाथ' बियो मावगासिनो नै नायदो सोलिगासिनो खामानिफ्रा जोंनिया खागासिनो दोङो औ बे आंनि बैनाय जायो नालाय आं बिगुमै जायो नै बिथिंबो बोथोराबो ओरै सान्दुङा खावखादों जाहैबाय एनपा ना एनायचा ಇಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆಯಮ್ಮ ನಮಸ್ಕಾರ सबायखौ नायलांबाय थादो बिदिनो नोंथांमोना दे सापर्ट होलांबाय थादो नै जोंना खामानि मावनायाव साहा लोंनो रेडि जागासिनो नै बिथिं नै मारै गोथाव फुदुं दै
लोंग्रा Jawai hen jawai. Hadir jauh di sini ni kacau. Jangan sampai jadi di Hadir kalau jangan gede gang baik. Này thì về Jawai. Gara-gara lain jangan. Ada nasi. Surga 당신은 비 상나 surga 탕 Sebelum itu tanggun. 조볼이 바이반 당신은 비 surga 무조 cười là đi mưa răng 안 không có surga răng 탕은 했나 Kamu dah mana na? mana ada kong 탕은 surga Sebab thằng hai đứa thằng Ơi, thật ra hơn nữa. 기계가 소리 나비 나버 đi bữa nào tết noel đi nè nắn được không ngon á cứ suy thua à Nah, guys kia. 사실 나보고 나 흔들라 Heren. 때리 Hello guys 다토 굿 이비닝스 흔낭시간 날래 모나와이 카론 사나 합시간 나 사나 합의 만에 마오이 다이어 산채 산둥아 뿌리 뿌라 जोब्बाय आरोखि जोंनि मोदोमाव दिनैहाय थ' मावै गेटनि माबाया नैबे एसे मोनफैबाय नै बै जिया एसे गोबाव जाबाय आरो बेनोसै बेफोरखौ नोंसोरो माने गाज्रि दा मोनसै लोगोफोर नामा बिथिं दोननाय जासिगोन बिथिं नै खुन्था मोनथाम दङ खना मोनब्रै दोनांगौ दोननोसै दे दोदो रेडि दे नै बिथिं नै मेहेर गोनां आफाया नै बिथिं बेमा जेरावनो मेरावनो सोंलाबायो बियो बारा थिग नङा मानसिया बारा बियो नै गिर्जानि पेन्डेला फिनिशिं जागासिनो दोबाय थादों बिथांमोना खिन्थु बे खामानिया मैयानो जोबनांगौमोन खारन प्रग्रामा गाबोन हरनिफ्राय दङ सिङाव बहुद खामानि दंबावो आरोखि मावनांगौ फारसेनिफ्राय थ' नायलांबाय थादो दे लोगोफोर नोंथांमोना देखायलांबाय थानोसै स' लोगोफोर मैयानिफ्राय मावै दिनै गेटआ कमप्लिट जाबाय आरो ना नै बेनो थ' नोंथांमोना ब्लगखौ नायनानै बोरै दं अननानै प्लिज कमेन्ट खालामदो आरो गोदानब्ला साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो जाबावसै आरो बिदिनो प्रग्रामनि माखासे ब्लगफोर आं नोंथांमोननो लागै लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे थ' बाय टेक केयार गासिनिसिमबो